भारतीय जनता पार्टी जिंदाबाद हिमंत बिश्व शर्मा जिंदाबाद हिमंत बिश्व शर्मा जिंदाबाद एखेबारे जोंना बिजेपिआव ओरैबायदि फैगासिनो दं दहाय फुङावबो दिनै नायगामि आरो पलासगौरिनिफ्राय सासेथ' खुब एक्टिभ बिपिएफनि वार्कारमोन बिथाङा जोंनि न'आव थांनानै बिसोर 15 जन फुङावहाय जइन जाहैदों आरो नैबे दा जोंनि शक्ति केन्द्र टिपकाइ शक्ति केन्द्रआव दैबिनीनि आदिबासि आरो तुलसीजरानि नेपालि जनगोष्ठी दैबारिना आदिबासि आरो ओमफ्राय बेदबारि पास्टिबारिनिफ्राय गार' सम्प्रदायनि दिनै जों बेहाय बारा गैया दिनैहाय नैबेहाय गासै 26 जन जयनिं जादों दा दैलि बिदिनो जयनिं जागासिनो दं जे दा बयबो मिथिनो मोनबाय जेसेबां माने इलेक्शना खाथिनिफ्राय खाथि फैदों एसेबांसिन माने बिजेपिआव जयनिं जानायनि मोनसे धुम सोलिगासिनो दं आरोखि दा बे जोंनि थाखाय खुब गुड साइन जोंहा ओरैनो प्रग्राम दं फैगौ 26 तारिखआव जोंनि बयनिबो अनजालु मानिजाथाव जोंनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमंत बिश्व शर्मा बिथाङा पर्बतजरा एमसिएलए समष्टियाव पर्बतजरा मण्डलाव 26 तारिखनि फुंनि 10 बाजियाव दिबितला गेलेग्रा फोथाराव नुजाफैगोन दा बेखौ लानानै आं एसे अर्गानाइज खालामनो बेहाय फैदोंमोन दा बेनि आगोलनि रायजोफ्रा बेहाय ज' जानानै थानायलाय दा बिथांमोनखौ माने बेहाय दिनै जइन खालामनानै लाबाय आं खुब गोजोननाय मोनदों एबार पर्बतजरा समष्टिनिफ्राय 1 नं पर्बतजरा समष्टिनिफ्राय बिजेपिआ देरहागोना एकदम खाथां